थांनाय 1 आगस्टआव बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव फोसावजानाय बाथ्राखौ लानानै दुलाराय गुदि बाथौ आफादा दिनै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों। थांनाय 1 आगस्टआव अक्ट'खालि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव फोसावजानाय बर' आफादफोरनि जर'खा जथुमाव दुलाराय गुदि बाथौ आफादा बाहागो लादों होननाय बाथ्राखौ नंखाय होनानै दिनै अदालगुरियाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां रबिराम रामसियारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों। दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै बे समाव बयनिसिमबो अन्नाय मोजां मोननाय खुलुमनाय आरो गोजोननाय बावहरदों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों जों मिथिनाय बादिनो थांनाय 1 आगस्टखालि क'क्राझाराव जालांनाय बर' आफादफोरनि जर'खा जथुम्माजों दुलाराय गुदि बाथौ आफादा जेबो लोब्बा गैया। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव बुंनाय बादि बे हाबाफारिखौ हांख्रायगिरि एबा लिंगिरि महरै दुलाराय गुदि बाथौ आफादा बेवहाय जेबो बिबान लायाखै। बेराफारसेथिं 1 आगस्टखालि जानानै थांनाय बर' आफादफोरनि जर'खा जथुम्मायाव दुलाराय गुदि बाथौ आफादा बाहागो लायाखै। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव ओंखारनाय बादिनो दुलाराय गुदि बाथौ आफादाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों होननाय बाथ्राया नंखाय, बियो सैथो नङा। बेवहाय दिनै मिडियानि गेजेरजों दुलाराय रायजो राजाफोरनि खाथियाव जों फोरमायनो लुबैदों, बर' आफादफोरनि जर'खा जथुम्माजों दुलाराय गुदि बाथौ आफादा जेबो लोब्बा गैया। बेराफारसेथिं सोरबा जोंनि बाथौ सिबियारिया बे हाबाफारियाव बाहागो लाहैदोंब्ला जोंहा बेहाय बुंनांगौ जेबो गैया। नाथाय जों मिथिस्लाबै सोरबा सुबुङा आफादनि मुं बेवहाय सोसनदेरोब्ला बे थारैनो गोरोन्थि आरो बेखौ जों जोंनि आफादारि माबा मोनसे राहाजों जों बिनि सायाव साननाय जागोन। बेराफारसेथिं फैगौ 8 आगस्टखालि गोदान दिल्लीयाव मोनसे हाबाफारि लानानै थांनो नागिरनाय बे हाबाफारियावबो दुलाराय गुदि बाथौ आफादा बाहागो लाहैनायनि जेबो थांखि गैया। दुलाराय गुदि बाथौ आफादा जों मोनसे धोरोमारि आफाद। दुलाराय गुदि बाथौ आफादा जायखिजाया बिथिङाव माबा मोनसे बर'नि मोजां फसंथाना हारिनि अलखद समाव माबा मोनसे सावरायलायनानै मोजां खामानि मावनो जुदि आवगायोब्ला दुलाराय गुदि बाथौ आफादाबो बेवहाय साननाय फैगोन। नाथाय जायखिजाया बिथिङाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि जेबो मोनसे रोखा बाथ्रा लायालासिनो बबेबा मोनसे आफादा दुलाराय गुदि बाथौ आफादखौ बाहायनो नागिरोब्ला जों नाथाय बिनि हेंथा बुंगोन। दुलाराय गुदि बाथौ आफादनि सरासनस्रा जोंनि नेमजों जोङो धोरोमनि बिथिङाव जोंनि जाखिनि खामानि मावदों बेवहाय जोंनि थोंजोङै बुंनो थांब्ला जोंहा राजखान्थिजों जेबो लोब्बा गैया आरो राजखान्थि बेले बेजेजों जोंनि आफादखौ माबा मोनसे गुबुंले खालामनो नागिरोबा दुलाराय गुदि बाथौ आफादा जेब्लाबो बिनि सायाव सांग्रां। दा बेवहाय दुलाराय गुदि बाथौ आफादा जोंनि मुंजों सोरबाया माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावोब्ला बिनि सायाव जों नांगौ रोखोमनि सावरायनानै माबा मोनसे राहा लानो थाखायबो जों थियारि। जे नोंथांमोनखौ रादाब बिजोङाव जे फोसावनानै होबाय जे नोंथांमोनखौ लोब्बा दं होननानै, बे समाव गासै रायजो राजाफोरखौ मा मेसेज हरनो सानो? बे समाव थारैनो जों दुखु मोनदों दुलाराय गुदि बाथौ आफाद हिसाबै, जेराव जोंहा जेबो लोब्बा गैया बेवहाय जोंखौ लोब्बा दं होननाय बाथ्रायाव जों थारैनो दुखु मोनदों। आरो बे दुखु मोननायजोंनो जोङो दिनै रायजो राजानि खाथियाव गुरैयै खावलायनो लुबैदों, खौरां बिजोङाव माब्लाबा नंगौ बाथ्रायाबो ओंखारो, माब्लाबा नंखाय बाथ्रायाबो ओंखारो। दा बेवहाय खौरां बिजोङाव ओंखारनाय बादिनो बर' आफादफोरनि जर'खा जथुम्मायाव दुलाराय गुदि बाथौ आफादखौ जिबायदि मोनसे थासारिजों लोब्बा खालामनो नागिरदों जों बेहाय दुखु मोनदों। आरो बेनि हेंथायै जों दिनै बुंगोन, दुलाराय गुदि बाथौ आफादा जों जेब्लाबो रायजो राजानि लुगैनाय बादिसो जों खामानि मावनो थाखाय जेब्लाबो थियारि। दा बेवहाय रायजो राजाफोरनि खाथियाव जों मोनसे खावलायनो लुगैदों जे खौरां बिजोङाव मालाबा नंखाय बाथ्रा ओंखारोबा बेखौ जाहाथे सांग्रां जानानै दुलाराय गुदि बाथौ आफादा जि मोनसे सैथोनि लामाजों आवगायदों बेवहाय जाहाथे जोंखौ फोथायनानै रायजो राजाफ्रा जोंनि जि साननाय आरो मावनाय बेवहाय जाहाथे जेब्लाबो जोंखौ थुलुंगा आरो हेफाजाब होयो, बिनि थाखाय जों रायजो राजानि खाथियाव खावलायदों। बिथांमोना जि फैगौ समफोरावहाय जि आलादा रायजोनि जि सोमावसारनाय बेखौ जुरिनो नागिरदों आरो नोंथांमोननि जि गौथुमनि बा नोंथांमोननि जि धोरोमनि सुबुंफोरा बाहागो लानायाव माबा मोनसे असुबिदाफोर दङ नामा? नोंथांमोना मा बुङो बे समाव? बेखौ सम आरो थासारिया खिन्थागोन। नाथाय जों दिनैनि बे समाव जिबादि थासारिजों बर' माहारिनि थाखाय आलादा रायजो बिनायानो जा एबा गुबुन मोनसे हाबाफारियानो जा बेवहाय धोरोमारि आफाद हिसाबै माबा मोनसे जोंहा अलखद जागोन बादिब्ला नाथाय जों बेवहाय गैया।